स' नै बिथांमोना दा मेथाइ प्रेक्टिस खालामगासिनो बिथाङा जाहैबाय मा दामग्रा हारम'नियाम दामग्रा बिथाङा हारम'नियाम दामगिरि लोगोसे बिथाङा सिंगारबो कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना बिथांनो सासे गार्लफ्रेन्डनि गोनांथि जादों बिथांनि मिनिस्लु मिनिनायखौ नोंथांमोना नुनो मोनबाय मिनिखैरो मिनिनाय बिथांनि बिथांखौ हेन्डसामथार नुदों नै नायनो हागोन नोंथांमोना ओजोंहाय नै फरायगिरि बिथां दङ फरायनायाव मुखुब बिथाङा बिथांनि मोखांखौ एसे जुम खालामनानै होनाय जाबाय खावलायखौ नायनो हागोन बिथांनिया जोबोद जारौ जाना दं फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो लग जा गले फिर हंसी रात हो ना हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो हमको मिली आज नसीब से जीवन के देख लीजिए हमको करीब से फिर आपके नसीब में बात हो न हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो लग जा गले बिथाङा मबाइल नायनायाव बेस्थ' नै हायो होनना खेबसे नोंथाङा अननानै बरिया किउट बिथांनि खर'खौ नोजोर हो एसे खर'खौ नोजोर होबानो जाबाय नोंथांमोना कुछ कुछ होता है याद भाई कुछ कुछ होता है तुम बस आए यूं मुस्कुराए तुमने न जाने क्या मतलब आं सेल्फी यूं मुस्कुराए तुमने न जाने क्या उसने दिखाए अब तो मेरा दिल जागे न सोता है क्या कर पाए कुछ कुछ होता है क्या कर पाए कुछ कुछ होता है
बिथाङा हारम'नियामखौ दामफिनबाय नै नायनो हागोन नोंथांमोना Ja, iku malay. Nana yung wrong. Wrong na gamit ng kana. Kenapa disuruh kau? Ini kawan ya, ini ternyata ini muncul lah. Dapat nomor coba kita dapat nomor ini dah sebagai mu, dah sebagai mu, dah bicara, yo kan dulu, coba kita minta asrama kawan tu, gua tu. Kakak kumke ya, kakak kumke ya. Skela wadah siang. Dede, live Facebook. Sobat Korea hari sadarnya jadi Polino.
Yang mencudo apa foto kepada nggak?